खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझार मागुरमारि राभापारा गामिनि 209 नाम्बार कब्रा सिआरपिएफ जवान प्राणेश्वर कचआ झारखन्डनि बखार जायगायाव नक्सालफोरनि बेरेखा अपारेशनाव अबथिरायै जिउ खोमानांबाय होनना खौरां मोननाय जादों। बिथांनि अबथिरायै मुंख्लं जानायाव मागुरमारि ओनसोलाव दुखुनि साया साग्लोबहोदों। मख'नो गोनांदि झारखन्डआव जानाय आन्टि नक्साल अपारेशनाव मुंख्लं जानाय सिआरपिएफनि 209 कब्रा इउनिटनि रौनिया प्राणेश्वर कचनि नखरनो आसाम सोरखारा अनसुंथाइ होनो फोसावदों। 50 लाख रां अनसुंथाइजों लोगोसे नखरनि सुबुंनो आसाम सोरखारनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव मोनसे साख्रि होनो थांखि लादों आसाम सोरखारा। मैया इण्डियान नेशनेल कंग्रेसनि राजखान्थिगिरि राहुल गान्धी बिथाङा आसामनि गुवाहाटीआव जानाय मोनसे कंग्रेस दोलोनि हाबाफारियाव फैनानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ माखासे गोख्रों रावजों सोंखारिदों। गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावखौ आसाम रायजोनि राजा होननानै सानो आरो 24 घन्टानि गेजेराव आसामनि धोन सम्पतिखौ आदानि आम्बानिनो होनायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुखुब जानानै दङ होनना फोरमायथिदों राहुल गान्धीया। सानसे नङा सानसे कंग्रेसनि सोलोगोरा मोसाया बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जेलाव सोगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ राहुल गान्धी बिथाङा सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा राहुल गान्धी बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायाव फेसबुक पेजनि मोनसे गोख्रों पस्टनि गेजेरजों राहुल गान्धी बिथांखौ लाजि फोनांदों। राहुल गान्धी बिथाङा गोरलैयैनो बावगारना दङ जे बिथाङा हादोरनि गोबां दाय मावनायनि उनाव बेल मोननानैसो जेलनिफ्राय गनानै दङ होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक पेजनि मोनसे गोख्रों पस्टनि गेजेरजों फोरमायथिदों। बिजनी पुलिस बिफाननि सिग्रोमनायाव हाग्रानि जुनारफोरनि बायदि अंगफोर आरो मैहुर खालामनायाव बाहायजानाय गुबुन गुबुन मुवाफोरखौ पुलिस बिफाना मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। बे जाथायजों लोब्बा थानाय सासे आइजोजों लोगोसे 4 सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोनदों। हमजानाय सुबुंफोरा फारियै 2 नं सटलादांगुरिनि प्रदीप नार्जारी 45 बोसोर बैसोनि, कुमारसालिनि समर सिंह बसुमतारी 52 बोसोर बैसोनि, कानसा दैमारी 40 बोसोर बैसोनि आरो बिनाश्री बसुमतारी 40 बोसोर बैसोनिखौ सिनायथि होदों। थांनाय मैया क'क्राझार नोगोर खुंथायनि नब्लाङाव रायजो सोरखार जथायै नमस्ते सान फालिदों। थांनाय 14 जुलाइ सानाव मुलुगनां नमस्ते सान फालिनायखौ बिथा खालामनानै थांनाय मैया बे नमस्ते सानखौ फालिनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि सा 8 साफाइ कर्मचारिफोरखौ बरायना PPE किट्स गथायनायजों लोगोसे सांग्रांथिनि सायाव मावबादा आरो नमस्ते सेमनि गेजेरजों साफाइ कर्मचारिफोरा मा मुलाम्फा मोनफुंनो हायो बेखौ लानानैबो गुवारै सावरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार एन्ड गसाइगाव मिउनिसिपेल बर्डनि एक्जिकिउटिभ अफिसार नबनीता बर' बिथाङा। NLFB एम बाथा बिथाङा निया केसनिफ्राय बेल मोननायनि उनावबो एम बाथा बिथांनो मोनसे गोजाम केसखौ जाबसिनना होबावना एम बाथा बिथांखौ जेलाव सोफिननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बारग' NDFB लोगोसे NLFBनि कामान्डार इन चिफ एम बाथानि बेलखौ फिन आरोबाव रेजेक्ट खालामदों क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया। गुबुन मोनसे गोजाम केसखौ जाबसिनबावना बेल मोननायनिफ्राय गोजानाव दोनदों एम बाथा बिथांखौ। मख'नो गोनांदि सा 36 निया केस नांना थानाय बारग' NDFB सोद्रोमाफोरा बेल मोननो थांगासिनो दङ। नाथाय एम बाथा बिथांखौ मोनसे गोदान केस जाबसिनबावना फिन जेलाव सोफिननाय जादों होनना मिथिनो मोनदों। नखरनि सुबुंफोरखौ इमसनेल ब्लेकमेल खालामनायनि अजद दैखांदों। लोगोसे माखासे पलिटिकेल इसु थानो हागौ होनना NLFBनि मासिगिरिया खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। एम बाथा बिथांनि बेलखौ रिजेक्ट खालामनायखौ NLFB आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय भारत सोरखार, आसाम सोरखार लोगोसे BTR सोरखारनिसिम खावलायहरदों। NLFBनि मासिगिरि IB बुंथिगोराया खौरां बिजोंनि गेजेरजों। बिजनीनि 2 नं दारांगा आनन्द बाजाराव SSB आरो पुलिसनि जथाय अपारेशनाव सुजित दास 42,
बोसोर बैसोनि सुबुंनि गेलामाल दखानाव गावग्रा हाथियारजों लोगोसे 16 बथल बियार आरो 25 बथल जौ हमनो हादों पुलिस बिफाना। क'क्राझाराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 28 कौटि रांनि जौगा गेलेमु फोरोंथाय मिरु आरो फिन फसंथाय मिरु बेखेवदों। आरोबाव मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय मैया क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दावबायनानै आथिखालनि जेंना जेंगोना आरो सामलायनायनि बागै खौरां लाहैदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै पर्बतजरानि मोन 10 प्राइमारिफोरखौ लानानै सावरायदों इउपिपिएल हान्जाया। थांनाय मैया काजिगाव कमिउनिटि हलाव सानसेनि हाबाफारिजों मोनसे सावरायमेल लादों। बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो एमएलए नरेन इस्लारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।